रंजाग्रा लोगोफोर, नोंथांमोना बै नंखाय बाखाय फोसावग्रा मिनिथाव बाथ्राफोर बुंनानै नोंथांमोनखौ मिनिहोबाय थाग्रा मानसिफोरनिफ्राय नोंथांमोना गाव गावखौ गोजानाव दोनदो। गाज्रियाव थांनो थाखाय सासे मानसिया मोजांनिफ्राय गाज्रियाव थांनो थाखाय 2 सेकेन्डबो सम लाया, अनजाग्रा लोगोफोर। नाथाय गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैनो थाखाय बोसोर बोसोर सम नांगोन। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टान लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर, नोंथांमोना मालाबाबो गाज्रियाव आगान होदावनो नाङा। मिथियै एबा मोनजाफेरै बुस्थु, जायखौ नोंथाङा गाज्रि होननानै मिथियो, बे बुस्थुखौ नोंथांमोना "आङो साखि नायगोन, आङो बेखौ टेस्टनि थाखाय खनसे जानायगोन" होननानै नोंथाङा मालाबाबो दासान। बै नोंखौ टेस्ट एबा जानायनो होननाय मोनसे जिरादानो नोंखौ गाज्रि फाफआव खोख्लैनो हागौ, अनजाग्रा लोगोफोर। आरो नैबे बुहुमाव मानसिया मोदोमनि रंजानायखौल' नागिरदों। जिनाहारि खालामनायखौ, मानसि सिथारनायखौ नोंथांमोना गारदो। गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो जुलिनि सिगां आथोनारि गेलेनायजों फाफ मावदों, सेक्स गेलेनायजों फाफ मावदों। बैफोरनिफ्राय नोंथाङा गाव गावखौ हमथानो हायाब्ला बे सेक्स एबा आथोनारि फाफ मावनायानो नोंखौ थैनायसिम सानसे लांगोन। बिमा बिफाखौ मान होदो, बिमा बिफानि अननायाव थादो, नसुंसेनि मानसिखौ गावखौ बायदि अननो सोलोंदो, मानोना बोथोरा गाज्रि। जेब्ला जिसुआ बिसार खालामगोन, अब्ला बै समाव नोङो नोंनि फंफ्रोमबो बाथ्रानि थाखाय, नोंनि मोनफ्रोमबो आगाननि थाखाय, नोंनि मेगननि मोनफ्रोमबो नोजोरनि थाखाय नोङो सानसे बिसार सानाव नोङो हिसाब होनांगोन फारि फारि। बै समाव नोङो हिसाब होनो हायाब्ला नोंहा बेसेबांबा गिथावथाव नोरखोआव गारजागोन। नोरखोआव नोरखोनि अरा मालाबाबो गोमोरा। बेवहाय गिथावथाव एन्थलाफोर, बै एन्थलाफ्रा गन्थंजों हाबोबा मेगनजों गगोन, मेगनजों हाबोबा खोमाजों गगोन। बै एन्थलाफ्रा मालाबाबो थैथारनाय नङा आरो नोंनि जिउआबो मालाबाबो थैथारनाय नङा। बेयावहाय नोंखौ जोबनो गैयै साजाफोरजों नोंनि जिउखौहाय संहार खालामनाय जागोन, अराव सावग्लिबाय थानाय जागोन, अब्लाबो नोंनि जिउआ थैथारनाय नङा। जौ, जुवा, फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय नोंथाङा गोख्रैनो गिदिंफिन। आरो गोबां मानसिफ्रा गाव गावनि संसारनि धोन दौलतखौ लानानै रंजायो, दुग्गा जायो। बैफोर संसारनि धोन दौलतआ नोंखौहाय बिसार सानाव मालाबाबो रैखा खालामनो हानाय नङा, अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो आङो बुंनो सानदों, संसारनि धोन दौलतखौ अननो नांलिया। बेवहाय गुन आरो माराम जायो। संसारनि धोन दौलतखौ सिखावफ्राबो खावनानै लांनो हायो। अनजाग्रा लोगोफोर, साफ्रोमबो बयबो बै धोन दौलतखौ गैयै सुबुंफोरनो हायोबा राननानै हो। आरो जायफ्रा इसोरनि रावखौहाय बुहुमाव खिथाथिंबायो, बिथांमोननो दान हो। नोंथांनाव समायना महर थानो हागौ, नाथाय बै समायना महराबो थैनायनि उनाव नोंखौ मोनसेबो हेफाजाब होनाय नङा। नोंनाव गोबां रां थानो हागौ, नाथाय थैनायनि उनाव बै राङा नोंनि जिउआव मोनसेबो हेफाजाब होनो हानाय नङा। नोंनियावहाय गोबांथार गारि मथर थानो हागौ, नाथाय जोबनाय समाव नोंखौ खारहोनो थाखाय बै गारि मथरा नोंनि जिउखौ लानानै खारनायाव मालाबाबो मदद खालामनाय नङा। Where is your beauty? Where is your money? Where is your car? Where is your house? नाय अनजाग्रा लोगोफोर, जोंनि धोन दौलतआ जोंखौ मालाबाबो बायख'नानै लांनो हानाय नङा। हानिफ्राय मोननाय गासैबो धोन दौलत, हानिफ्राय मोननाय मोदोम गासैबो जोबस्रांलांगोन, अनजाग्रा लोगोफोर। बे बुहुमाव नोङो मालाबाबो गाव गावनि संसारनि दोहोनखौ लानानै रंजाथारनो नांलिया। जिसुआ दिनैबो दासिमबो नोंखौ गाबख्राव गाबख्राव, होस्रिख्राव होस्रिख्राव लिंहरगासिनो गोबां पास्टरफोरनि दारै नों आरो आंखौ फापनिफ्राय गिदिंफिननो थाखाय। जोंनि फोरबु इसोरा नोंखौ आंखौ दिनै लिंहरगासिनो। नाथाय जोङो रावबो बै इसोरनि इत्साखौ मावनो हास्थायाखै। इसोरनि इत्साफोरखौ दिनै जोङो मोननो हास्थायाखै। अनजाग्रा लोगोफोर, आङो बुंनो सानो बै गोबां।